चिरां जिल्लानि एभिक्सन खालामजानाय लावख्रिगुरियाव खौरां लाहैदों कंग्रेसनि थान्दै हानजाया। इउपिपिएल दैदेनगिरिफोरनाव डिजाइन गैया, दैबानाखौ माबोरै होबथानांगौ? सोमावसारनाय समाव प्रमद बर'आ हाग्रायाव थानो मोननायनि मोन्थाइ बिबोदों, नाथाय दिनै हाग्रायाव थानायखौनो होखारदों। दैबाना होबथानायनि 500 कौटि मावबिथांखिनि खुन्थिया गायनाया बबाव थांखो? गर्जन मोसाहारिनि सोंथि। दिनै बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि एभिक्सन खालामजानाय लावख्रिगुरिनि दुखुथिया बर'फोरनि खौरां लानो कंग्रेस हान्जानि मोनसे थान्दै हान्जाया नुजाथिहैयो। थान्दै हान्जाखौ दैदेनदोंमोन कंग्रेसनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारि बिथाङा। लावख्रिगुरि गामियाव दावबायहैनानै दुखु मोननाय फोरमायनानै इउपिपिएल दैदेनगिरिफोरनाव डिजाइन गैया, दैबानाखौ माबोरै होबथानांगौ? सोमावसारनाय समाव प्रमद बर'आ हाग्रायाव थानो मोननायनि मोन्थाइ बिबोदों, नाथाय दिनै हाग्रायाव थानायखौ होखारदों। आथिखालनि गिबि मन्थ्रिया हेलिकप्टार लालायनानै दैबाना होबथानायनि थाखाय बे ओनसोलाव 500 कौटि रां मावबिथांखिनि खुन्थिया गायनाया बबाव थांखो होनना गोख्रों रावजों सोंथि खालामो। जोङो दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बे लावख्रिगुरि गामियाव जोङो फैदों आरो बे लावख्रिगुरि गामिया फ्राय 40 बोसोरसोनिफ्राय बिथांमोनहा रुजु रुमु बे भुटान सेरफाङाव रायजो जादोंमोन। समायना रमायना सन्दे बन्दे जेनिबो आंखाल गैया, मिथिंगानि अननायजों दै अन्थाइनि अननायजों रायजो जाबाय थादोंमोन। नाथाय हरखाबै भुटान गभर्नमेन्टआ आलायबोर थालायबोर गावसिनि गोसो बायदि हाजोनि बान्दोफोरखौ जावफुला हरनायाव जे जायगाजों दैया बोहैयोमोन बेजों बोहैयाबालानो दिनै बे ओनसोल बे अन्थाइखौ नोंथांमोना नाय, बे अन्थाइखौ नोंथांमोना बेसेबांबा गुवार बे दुब्लि गोजा माइ गायनानै जाग्रा बे लावख्रिगुरि गामिनि बिथांमोना गासै 70ता न'खर दङमोन। दिनै बे माइ गायग्रा हाया साफा अन्थाइ बालाजों फबजोब्बाय। आं खोनानाय मथे बे प्रब्लेमखौ लानानै, बे जेंनाखौ लानानै दानि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हेलिकप्टारजों नामायफैलायनानै हनै बैहायनो मोजाङै नाहरबा नुहुरगोन बैलाय 500 कौटिनि मोनसे एस्टाब्लिशमेन्ट फाउन्डेसन गालांबाय, जे बेनि दै बानानि प्रब्लेमखौ बेंथानो थाखाय 500 कौटि स्किमखौ रिलिज खालामनाय जासिगोन होननानैबो खुथि मोनसे गायनानै गालांबाय। 500 कौटि खेने 1 कौटिखौनो बाहायदोंना बाहायाखै हनै सोरबा सांग्रां ना बांग्रांनो आं बारा मोजां मिथिया। लामाला खोनायनाव मोजां नुदों बे बै माबायाव जोंनि खाथायाव माबा सिमेन्ट पस्टजों दै बानाया थाबथायो। दा मा नुदों? जोंनि लिडारफोरनाव, इउपिपिएल लिडारनियाव डिजाइन गैया, दैबानाखौ बोरै होबथानांगौ, बेसेबां दुखुनांथाव। दा बिथांमोनखौ दाखालि बैहाय थाहैदोंमोन हाग्रा सेराव, होखारबाय, होखारनानै बाय दोनबाय। जेबो गैया आबाद मावनानै जानो, जेबो ना लाफा मैगंआनो जायो ना मुला मैगंआनो जायो, माइनि खोथाखौथ' बादो। दा बिथांमोना बोरै थांना थागोन? सिखाव खावसै हाग्रायाव हनै सोमखोर सोमखोर दाबो बिफां गोजौ गोजौथार, उफायानो गैया। बिफां फांसे दानोबा 1500 थाखा मोनोबा आं दानगोन, खारन आंनो थांनानै थानायनि जेबो बेबस्थायानो गैयाबा। दा बे गभर्नमेन्टआ, इउपिपिएल गभर्नमेन्टआ, बिजेपि गभर्नमेन्टआ सिखाव खाव जों गावथारगोन। बिसोरनि थाखाय मा गरिब जानांगौ, अब्ला गावस्रा बिजनेस चलता है, धंधा चलता है, इसलिए गरीब होने में हमारा क्या पाप है? तुम गरीब बनेगा तो हम धनी बनेगा। बेनो जाहैबाय इउपिपिएल नि डिजाइन, बेनो जाहैबाय बिजेपि नि डिजाइन। बिथांमोनखौ आं होनो बे दै बानाखौ होबथानायनि फर्मुलाखौ नांगौबा नै कंग्रेसनाव दङ, कंग्रेसनाव अल इन्डिया नेशनेल कंग्रेसनाव दङ। हाग्रायाव थानो मोननायनि फर्मुलाखौ नांगौबा कंग्रेसनाव दङ, कंग्रेसनाव। बे उल्टापानि आरो सरलपारायावबो मोनसे समाव इभिक जाबायमोन, बेखौ हेटेश्वर शइकिया स्टे अर्डार होनानै दोनदों, खारन कंग्रेसनाव हाग्रायाव थानो मोननायनि फर्मुलाया दङ। प्रमद बर' बिथाङा आन्दोलन खालामनाय समाव 3 बुलेट पइन्ट लानानै बियो आन्दोलन खालामदों, दिल्लीयाव सावरायो। आलादा रायजोआथ' मालाबाबो 1 नाम्बार पइन्टआव थाखाया रायजोफोर, 2 नाम्बारावबो थाया। 1 नाम्बाराव प्रमद बर'आ बिबोदों राइट टु डुवेल इन फरेस्ट, हाग्रा बारियाव थानो मोननायनि मोन्थाइखौनो गले गले हम मिनिस्टार सावरायबोदों। दिनै हाग्रायाव थानायफोरखौ होखारदों आरो जायाबा गावथारदों। बेनि नामा प्रमद बर'नि आन्दोलनखारिनि बर' हारिखौ लानानै गिदिर पलिटिक्स गेलेनाया बेसेबां दुखुनांथाव। बेखायनो दिनै आं खोब दुखु मोनदों, गाबनाय मोनदों। बिथांमोना थांनानै थानो हानायनि इमिडियेट जेबो बेबस्था गैया। गिलु बालु बे अन्थाइफ्रा, नै बे अन्थाइफ्रा
बेखौ प्रमद बर'आ नैबे अन्थाइखौ प्रमद बर' फेरेंगा बे अन्थाइ नङा ये पत्थर नहीं है ये कुछ अलग है ये हीरा ये सोना ये चांदी ये रूपा है तुम जानता है तो उसको हीरा में कन्वर्ट कर सकता है रोंगौब्रा प्रमद ब्रह्म बिथां फेरेंगा बिथां नैबे अन्थाइया सना रुपानिख्रुइ दाम गोसासिन जायो जोंनि रायजोफोरखौ मानो गरिब खालामदों स्कुलबो गैयानो बे गथ'फ्रा मा जागोन दा बेखायनो आं खावलायदों प्रमद बर' नोंथां इमिडियेटलि नोंथाङा बे एरियायाव बेरायफैनांगौ हेलिकप्टारजों बेरायोना मा हा बिदा फंबाय हिमन्तजों नोंजों हा बे 500 कोटिया बहा थांखो 500 कोटिनि खुन्थिया गायनाया बहा थांखो बियो आरो बिनि फर्मुलाखौ गैयाबा बिथांमोना गर्जनखौ लोगो लाथों आं फोरोंगोन खोब दुखुनांथाव आं दिनैनि थाखाय बेखिनिखौ सानबाय बावहायनो दोनथ'बाय रायजोफोर खुलुमबाय